Hai logoफोर नोंथां हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय आङो बिराद गोलोमबाय लोगोफोर बिराद सान्दुं दुंदों दिनै एकदमबारे गोलोमगासिनो दै लोंगासिनो ना आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौहाय जोबजासिम नायगोन आङो थारमाने आलासि जानो थांनो नागिरदों एसे देलायबायबो लिपस्टिक लाबाय आरोना एसे आलासि जानो थांनि आबोला माइ गायबाय थादोंनो ओमफ्राय जोंखौबो लिंहरदों एसे माने हेल्प खालामनो थाखाय बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांफानोसै आसा खालामो नोंथांमोना बयबो जोबजासिम नायगोन आरो जोबनो लास्टआवहाय लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांफादो आंजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै मोजां ड्रेसबो गैजा रोङाहाय जोंहा पुराना सिम्पोलफोरखौनो गानना आलासि जानो थांसाबनोसै बिदि गानबाय आरोना लोगोफोर कुर्ति गानबाय बेखांसै बेनो नुलायलाय आंनि मोनफैबाय खोमा गारि मोनफैबाय लोगोफोर थांसै जोङो चार्जार गारि लिंदों ना थांसै लोगोफोर जोङो दायो टमटमाव गाखोना थांबाय थादों ओमफ्राय आं फार्स्टआवनो नोंथांमोननियाव निमाहा बिग्रोखाबाय दे लोगोफोर आंनि मबाइल हमनाया माने जाया आरोना आङो भिडिअ बानायबाथाय थाबायनानै भिडिअ बानायबा आंनि मबाइल हमनायानो मावग्लुंलाजोबो ओमफ्राय हमनायफोरा जास्राया बारा मोजाङै थ' बेखायनो नोंथांमोना मोजां मोनब्ला नायनानै होबानो जाबाय जोबजासिम आरो लोगोफोर नैबे दाया जोंनि खाथिनि हारसा गामि आरोना हारसा गामिथिं माइ गायबाय ओमफ्राय नै लोगोफोर बे फोथारखौ नुदोंना सिगाङो बेवहाय माइसो गायोमोन ओमफ्राय दा बेयाव माइ गायनो हाला दै जमा जाना थाबाय थायो बे लामाथिंनो जोङो सिगाङो हाइ स्कुलाव फरायनाय टाइमाव बे लामाथिंनो थाङोमोन आरोना जोङो साइकेल सलायनो थ' नायदो लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आं दिनैसो फैलायबाय नुबाय जे बिराद दै जमा जाना दङ माइ गायनो हालानो एसे लोगोफोर टिकेट काउन्टाराव टिकेट दानबाय लोगोफोर जोङो टिकेट आजुकियाव अबस्था गैया लोगोफोर जोङो दायो टिकेटखौथ' दानखांबाय दाननायालाय सानैनिबो दानखाना लाबाय गरेस्वरसिम थांनायनि ओमफ्राय मा होनो जोङो एसे थाबनो फैदोंमोन ना टाइम जाथ'वाखै आरोना ट्रेना खारनो माबायावसो खारोनो 3:50 खारो आरो मालाबा लेटबो जायोनो 4 बाजियावबो खारोनो आरोना ओमफ्राय जोङो दायो दसे जिरायना थाहैनोसै आरोना जनानै थाहैनोसै मा होनो बांद्राय मा होनो लेट जाना फैबाबो खारगुं-खासि जासोयोना बेखायनो जोङो एसे थाब फैखाबाय आरोना ओमफ्राय जोङो दायो एसे मा होनो ब्रिज साथिं गाखोना थांसै आरोना लोगोफोर ब्रिज साथिं गाखोलांसै जोङो मैया मेंलायो लोगोफोर गाखोखांबाय जों सायाव थांबाय बिथिं हाबलायनोसै जोङो दायो जोंनिया बै नै गारिया बेनो आरोना नैबेनो थांबाय थांसै लोगोफोर केमेरा हमनोबो मानसि गैयालै लोगोफोर आंहा गावनो गाव हारसिंनो हमना लायो गाखोनोसै लोगोफोर गाखोनोसै गाखोबाय बोरै जागोन गैला खोमा दङ आं जनो दोंना गैया गान्धी सब गरेस्वर मोनबाय लोगोफोर जोङो दा न'आव थांसै बर'जोंनो दङ नै गारिया जों सानैल'सो भाराया बेसेबां लोगोफोर जोङो दायो नै ट्रेननिफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो आरोना बास स्टेन्डसिम थाबायना थांनोसै जोङो अखासो हाबाय लोगोफोर
गारिफोरा बिराद दाम लायोना बेनिखायनो गारियाव फैयासै जोङो थाबाय थांबाय खर' फोख्लुबबाय लोगोफोर जोङो अखा हानानै थाबायना थांगासिनो दायो नै दा उनथिंबो मानसि दंबावो थाबायना थांबाय थादों आरोना ओमफ्राय अखा सिजानो गारिफ्रा लाइन लाखिना दङ सोरनोबा फैनाय ट्रेना बेनोमोन आरो नै थांगासिनो दायो ट्रेननिफ्राय ओंखारलायनाय लोगो लोगोनो जोङो अखा सिजाजोब्बाय लोगोफोर टेकारगावसिम थांगोन बे ट्रेना लोगोफोर जोङो बै नै बेयाव हाबहैनोसै आरोना जोङो दायो गरायसर सफैबाय ओमफ्राय नै दायो नोंथांनो नुखादों जोङो न'आ दोङो पार्लाराव दङ सिस्टारा माने ट्रेनिं खालामो ओमफ्राय बेवहाय दसे गसंथ'ना दङ आरोना बिराद अखा हादों लोगोफोर फैबाय थादों जोङो सिजाजोब्बाय आरोना उरना खोबै-खोबैसो फैदों मैया गरायसर नै लोगोफोर गरायसर आं गावनो बानायदो भिडिअखौ गावनो मोनला मोनसे नुजोब्बाय आङो नायनायावनो भिडिअफोरखौ रोंथ्रायसोआबोना ओमफ्राय नै खाथियावनो जों होननाय पार्लार खाथियावनो बाल्थिं दखान गामलानि दखान प्लास्टिकनि जा बुस्थु नांगौ मोनो आरोना लोगोफोर फसायखाबाय आङो बे बास्केटखौ ओमफ्राय नै जोङो दायो सिङावहाय थ्रेडिं खालामगासिनो दोङो सिसा थ' बिदिनोसै गरायसरनिफ्राय टमटमाव फैदोंमोन आरोना बिराद अखा सासनजोबो ओमफ्राय नै सिजाजोब्बाय अखा सासनना खानायफोरानो सेबटाटा जालायलायनाय एसे थाबथादों जोङो दायो मा होनो सफैबाय आरोना मा होनो आश्रमसिम सफैबाय ओमफ्राय दा गारि नेबाय थादों जोंखौ लानो फैदोनो आब'लाङाय ओमफ्राय दा सफैथ'वाखै जोङो दायो दंफैयो आरोना नेनानै थ' बेनोसै लोगोफोर बारा मोजाङै भिडिअखौ लानो हादियानोखा अखाजों लाबजों ट्रेनावबो अखा मोनबोदों ओमफ्राय नै फैबाय थानायावबो अखा मोनबोदों आरो जोङो ओमफ्राय अबस्था गैला गासैबो सिजोबदों लंपेन्टफोरा गासैबो सिजोब्बाय ओमफ्राय सिजोबसोबाय आरो ओमफ्राय जोङो दखान मोनसे दोङो बेयाव जना थाथ'नोसै ओमफ्राय अखा थाइफैबाय थादोंना मोनफैथ'वाखै नैया जोङो दा सिदो ओइ नै दखान थायोथ'नि जनानै नोंथांमोनासो मिन्थिसिगौ नायनानै माबायदि मोनदों आङो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय